Hai लोगोफोर आं चेनेलाव बयखौबो बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो आब'मोननाव फैदों धेनुकामोननाव फैदों दै लोमनायखौ नायफैदों दै लोमजोब्बाय थांसै मादै थांसै मोनाथारबाय अखा हाफिनसिगोन नै खोमसि जाथारबाय हाय लोगोफोर होनबाय सोर बेयो सोर आदा दै लोमनाय नायनो र' फख्रिया लोमजोब्बाय धेनुकामोनना नाया गलांजोब्बाय दां ने बिसिनि फख्रिना ने गलांजोब्बाय बियो मानो गाबा नों दानि हो मानो गाबनाय फैदो फाहामजायोल' नाय बुरि फाहामजायोल' देरलालाय दै लोमजोब्बाय नै गुफुर जाजोबखाबाय धेनुकामोननिथिं ने नोंसिनावलाय जोंनाव बारा लोमाखै दुब्लियाव लोमबाय दां एसे अखासो हाफिनसिगोनलाय दां धेनुका धेनुकाया गाबदोंसोमोन दानि उन्दुनानै सिखारनानै बोराबदोंमोन बे खानाया ओरै बानाय खानाया लोमजोब्बाय नै गुफुरनो दैबाना जानायखायसो गाबदोंदां नोङो धेनुका ने साथा दोनथ'नोसै ना लाबाय थागोन साथाखौ मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि जानायमोन माइयानो गायजाथ'नाय नंला हो माइखौनो गायखायाखैमोनदां ना माइ गायबायमोन बाव गायाखैमोन दा बिसिना थाबोबाय न'आ धेनुकामोनना ओइथिं नायनो र' सोरनिनाव बैयो आइदै मेंबाय लोमजोब्बाय थांलालै इथिंनो बैलाय नैबे पुर्निमामोननि थांगोन थांलालै गथ' आलाय-सिलाय जाथारबाय सिथुर गोमोन सिथुरल' जायो आंना गन्थंआ खालि गोमोन नङा सिथुर गोमोननो नै गन्थंनिखौ नैबेखौ सिथुर गोमोनलायबा धेनुकाया थांसो ओं न' बोरो आंना बिस्कुरा है बावसो दोनबाय उन्दो धेनुका सोमनायखौनो लाबाय आङो सान्दुङाव आं बिस्कुट दौलिया सा लोंसै आंहा मादै जालफै जाला मा जादों सोर बैयो बे गथ'आ सोर जासुलिया आंनि सायावसो सोमो नोंनि मेथाइखौ आं लोंसै दे Kau bercakap ni dah siap macam dah ayu.
sana kaynaman aku mutia kaynaman semana menukar angjwng Dhenukaya kemuliaan gede daun ini yang berang-berang nih kapnane yang berang-berang jabai kap dia bye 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 Hashtag apa ya? Nơi nó có đàn vậy. Mama ya, apa ya?